जाफागासिनो लोगोसे आंनि बैसोआवगिरि आंनि आदा आब' आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि बैसागु बोथोरनि सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे अननायखौ बावहरनाय थाबाय। आसा फारियो दिनैनि बे हारिमु बिलिफाङाव नोंथांमोना आंजों लोगोसे मोसानानै हेफाजाब होनानै मेहेरगोनां खालामगोन होननानै मोसागोन ना मोसाया? मोसागोनथ' जिरायनायफोराबो आंनि मादैमोनाबो मोसानानै खिन्थु दै बरिया। गिबि गिबियावनो आङो गावनि लुबैनाय गांसे आङो बैसागु गोदान मेथाइ आङो खननो आखायाव लादों। जै बैसागु बोथोरनि जै गंगा मुंनि जै रंजालि बैसागुनि बरिया